Serap. Hampir serap itu. खुसे जावनाया सान्दुं गोसायाव होख्लायथारदों होद गोमोआनो गोगोमथार माथो बरनांगौलै थाब ओइ मोनबावगोन नालै बुरबक जावसबायसो ओइ नै गोगोमथार माथो फानहरदो दादा ओइनाय बिदि खालामोलै लस खालामबाय गायजों गैला गाइसमोन माने गाज्रि मोना आरोना हेपि बैसागु नामाव जोंहा गाजा एसे लादों आरो ओमफ्राय दा जोङो हाबफै मोनाव हाजिरासो मावगासिनो दङ बुरजा फैगोनलै बन्द' खालाम बिदिया बुरजा फैगोन ट्रेक्टरा मोनफैथ'वाखै बिराद फाल्थु मथा मथि 2 घन्टा लायो ट्रेक्टर मोनफैनायानो नङाबा दाखालि जोङो 20 टिलार सावबायमोन ना अब्ला औ 20 टिलार सावबायमोन जोङो नोंथांमोन नै गालाबिल मोनफैदों एसे गाबबाय थादों आरोना अरनबारियावसो दंफैयो जोङो एकदम खामानि गैया दैमुआ बुदखौनो माबा खासा खावरा सोमना लाबोदों खासा खावरा जागासिनो ओंखायनो खैबार माबायाव थाङो बे जार्मनबारियाव 10 बार जाबाय ना जार्मनबारियाव थांनाया मानसिया माथोआनो फाग्लासो नोंथांमोन माथो होगासिनो इउटुबारानो माबा लेबारसो मावबाय नै बाला थिखोदों राव फैयाना खेला राव फैयाना बैसागु ट्रेक्टराखै फैगासिनो दं बेल साबनानै बाला गारदों नामा बैसागु ओंखारबाय उफाय गैया रावखौबो हाजिरा मोना ना ओमफ्राय नों मा भिडिअ बानायनो खेला खोन्था होलाबायसो नुयो आयौ मा होनदों आच्छा लागायदो आच्छा लागायदो आसोला एकदम बैसागुखौ मोजाङै नाम लाखिथारबायलै बालाबारियाव उल्टा बेलाय बावसिनसो दायो थाल गैया बाल गैयानो दे बेलथायदो दे बालाबारियाव नै फै बेग जाम बारसिगोन दे बेदाय बेग जाम डेन्जारसो मानसिया हले थाल गैया बाल गैयासो Guys, everyone, माने बिराद सान्दुं गोसा दिनै माने बोथिया दैयाव सासे ओम नमः शिवाय जादों आरोना शिबनि रलखौ लानो नागिरदों बिथाङा दा एसे बैसागुबो जाबाय नालाय एसे नांबाय आरो बिथाङा नै नायनो हागोन नोंथांमोना हिनजाव मोनैनो बिराद गाबदों दोखो ब्रेकआपबो जाबाय नालाय बिथाङा गाबगासिनो आयै मैदेर अथ' सिबाय बेसेरा मानो बिदि खालामलांखो नों नै गाइसमोन भुमिखानिखौ नायखुमाग्राया नैनोमोन फंल'आनो नैलाय मानसिया नै बेलसासो नारलांगासिनो दै ट्रेक्टराव भुमिखानि नायखुमाग्राया बेनोमोन मा खालामनांगौ लोगोफोर बेलसाजों होनांगौ नामा बेखौ दिनै हा रायजोफोर बुंहरदो एसे भुमिखानि नायखुमाग्राया नै लाजिदों मानसिया दायो एसे भुमिखाजों नै ट्रेक्टराव दायो गारियाव थिखांखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा लांनोसै आरोना दरजा मोनब्रै ओमफ्राय खोरखि मोननै लाथ'बाय माने उनाव बारायबा उनाव लाबावसिगोन आरोना ओमफ्राय दा नायबावनोसै र' कन्टु अ नैथियाय माने बानायगासिनो दङ नायनो हागोन मादि बानायो बेहाय माने हाखरावसो बानायो आरोना हाखरावसो मिक्स खालामो नै बाला अन्थाइखौ हाखरावसो मिक्स खालामो हाखर दंखायो मिक्स खालामग्रायाबो एसेल' लगायो आरो बे हारसिंखाय जों खुन्टानि रड खादों एदिनत कैटा कुटा पड़े एदिनत कैटा कुटा बनाव पड़े 10टा लोगे पड़े न अपना तो पीस सिस्टम ना हाजिरा पीस सिस्टम हाँ फुट सिस्टम कैटा किमान हबरे हाजिरा तो 10-20 पड़ले 10 फुट 60 टका के है दिनत 200 फुट मारले हाजिरा 6,600 ঠিক আছে
सोरनि बयफ्रेन्ड होनदोंमोनलाय हाजिरासो मावगासिनो मिस हादरसा रानि बसुमतारी नारजि ओंख्रि सायनोमोन नामा मिस्टिसा अबाय बा लागाव ओइ दे बोरै जानांगौ बिदिजोंलाय उन्दुबावदोंसो नोङो बालायाव गोख्रै बोरै हानांगौ बिदिबालाय दासो खथा मोनसे नै जाहां जाबावाखैसो बालाया आरो गार गोजौ मानसि थोरोबलायनाय वालानो माने दे लागाव हामारदोंथ' बाला देनजारलै गाइस नोंथांमोन इसिमिट बख'दों नै ओइ खुसे जावनाया सान्दुं गोसायाव होख्लायथारदों अबे होद गोमोआनो गोगोमथार माथो बरनांगौलै थाब ओइ मोनबावगोन नालै बुरबक जावसबायसो ओइ नै गोगोमथार माथो फानहरदो दादा उइनाय बिदि खालामोलै लस खालामबाय गैला लस थेनो बेन्देरसिमोन ना बेन्देरसिनथ' आरो आयु जेवगा मेवगा आधा केजि जासिगोन माथो आधा केजि हाजिरा जाबायलै जावनांला मालाबा जावनांगौ आङो सानसेयावनो जाजोबा बोरै जानोब्रा मुराखौ जावखुजोबथार जावख्ला मारगोन बालफ्रा थाल गैया बाल गैयासो एवहैखानोसै ना जौ गिसिजों सान्दुं गोसायाव दंफां सेराव आरामनो हा ए फुवान थायो माबा फुवानलायनो जरा थायो दा बायदियाव बिदै लासिगोन ना होमबा देरसिन जागोन इयो दे लागा दाबो खरमानो जायाखै जागोन नामा बेनलायनो मिस्ट्रि खाजाव गैया बाजाव गैया दासिमबो सिमेन्ट बस्थानिखौनो गैया जिरेनबो होआ बाला 12टा बारहोलायबाय जिरेनबो होआ बिदि जायोलै सेंग्रा मानसियानो नै गैथारा दाबो एरथाराखै खामानियानो खामफ्लाय होलायनांगौ दा मोनहैयाबा मोनहालायै बिदि जागोन बा आसोलफ्रा सेरेब लोंमारदोंथ' सेरेब लोंलायबावो नायलाय सेरेब लोंलायबावो सेरेब खामफ्लाया सेरेब फैदों सोर मोनाखै जाथारसिगोन मारामनि नङा नै माथो खर लेबलेब जालायथारबाय मानसिया बैसागु बोथोरबाबो मोसानो मोनाखै दुखुथार होनदों नामा खामानि मावनानै आखाइ थिफुजोब्बाय दे लागाय नाङाबालाय सोर सालिगोन बालायालाय सामब्राम नोंनाथ' खामानिया संफोर फै सुक्रुबारै मिथिबाय माने बाला गैथ'लाना बाला थिखोनो
गाबोन बिस्थिबार समफोर सुक्रुबारै फै मिथिबाय लेंहैलाय आङो डाइरेक्ट फैखा लायबासो लायनांगोन मानि लायलायनायलै बोरै लावथि सावगासिनो दङ गाबोन सोर मावगोन बेखौ जोंसो गाथिगोन थाव खरसाया बोरो हर 100 जाबाय मिस्ट्रि लायाबा दा बेंग्रा खेलायो मिस्ट्रि जालायबाव खेला सोरनोबा